दिनै रायजोआव हारि माहारि गासैबो बैसागु रंजालि फोरबोखौ बरायनाय हाबाफारि लानाया सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनै गगामुग दखरा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गगामुग हालामनि गंबा गामिखौ लानानै नोलोबारि गेलेग्रा फोथाराव साहा नोलोबारि दरमजान, सेनं खोला नोलोबारि, सानजा नोलोबारि आरो मासगाव गामिखौ लानानै दिनै गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै बैसागु बरायनाय हाबाफारि खुंफुङो। बे हाबाफारिजों लोगोसे गगामुग हालामनि पुब बालिगावनि जाखांफु देंखोगिरि थरायना बेरनिथा स्वर्गियारि बिथांनिबो दोंसे मेथाइबो बेखेवनानै होफायो। लोगोसेनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारीनि मिउजिक भिडिअबो दिनै बेखेवनानै होनाय जायो। आं दिनै बिराद गोजोननाय मोनदों मानोना बे भिडिअ आंनि फार्स्ट शुटिं आरो आं नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोनाबो प्लिज आंखौ सापर्ट खालाम जाहाथे जेन आङो इयुनाव गेदेर सिंगार जानो हायो। आंनि खावलायनाया एसेल' जे रायजोफोरा प्लिज आंखौ सापर्ट खालाम आरो इयुनाव जे आङो मोजां सिंगार जानो हायो। रादाब बुथुमगिरि साफ्रोमखौबो हामबाय होदों आरो बे रादाबनि हेफाजाबजों आङो रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ गासैनोबो जासिबाय। नंगौ दिनै जोङो गोबां नाजानायनि उनाव मोनसे भिडिअखौ जोङो रिलिज खालामनो हानाय जाबाय। बे भिडिअनि जिथु मेथाइ, बे मेथाइखौ आं निजेनो लिरदों आरो सुरखौबो आंनो होदों आरो बे मेथाइखौ खनदों आंनि फिसाजो भेर'निका स्वर्गियारिया। फैबाय थानाय समाव नोंथांनि जिथु प्रडाक्शननि मुङा मा होनदोंमोन, मा बेनाराव बानायदों बेखौ? बे भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन भेर'निका स्वर्गियारि अफिसियेल मुंनि इउटुब चेनेलाव। आरो आं बे समाव रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो दावगालांनायाव सासे जाखांफुनाय जिथु मेथाइ खनगिरि बेनि दावगालांनायाव जौगालांनायाव हेफाजाब होयो। बेनिखायनो आं खर्स खालामो। नोंथाङा फैबाय थानाय समाव आरो मिउजिक भिडिअ बानायनायनि सिन्था खालामदों नामा नोंथांनि बेनाराव? दङ। जों बोसोरफ्रोमबो बिदिनो नाजालांबाय थागोन। आंबो इन्टारेस्ट दंखायो मिउजिकआव। निजिनि क्लासिकेल माबा बायदि सोलोंथाइ गैयाबाबो गोबां इन्टारेस्ट थानायलाय आङो बोसोरफ्रोमबो बेफोरबायदिनो नाजालांनो सानगासिनो दं आरो नोंथांमोना बेफोरबायदि हेफाजाब होनो आसा खालामदों। मोनसे बैसागु एलबाम बानायदों, दिनै हगारनायबो जाबाय। खोथा जाहैबाय मा, आं सासे हारिमु खोब मोजां मोनग्रा सासे सुबुं गोदोनिफ्रायनो आङो आरो बेखौ सिबिनायनि जाहोनावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव लेङाइ हारिमु नेहाथारि आं मोनदोंमोन प्रमद बर'नि दैदेननायाव। बिथांजोंनो खामानि मावफादोंमोन आरो बिनि उनाव सुबुं फोनांजाब नेहाथारि मोनदोंमोन आं दुलाराय बर' फरायसा आफादनि। आरो बिनि उनाव धेमाजि जिल्लानि 6 बोसोर आङो आफादगिरि जादोंमोन आरो दिनै बोसोरगिरि जाबाय। दा आंहा मोनसे साननाय दंमोन जे जिउआव बिदि एलबाम बानायनाय बा मेथाइ खननाय बायदिसिना आंहा मोनसे मिजिं दंमोन। बेफोर मिजिं थानायखौ आं दिनै एसे सम मोनदों हिसाबै आं बेखौ खालामदों। खोथाया जाहैबाय मा, जोंनि ओनसोलाव बे एलबाम बानायनाय मेथाइ खननाया गोबां खम जालांदों आरो बेखौनो माखासे मानसिफ्रा साहस मोनाखै, माखासे मानसिफ्रा खाबु मोनाखै। बेखौनो मोनसे लामा होनो थाखाय आं दिन्थिनो थाखाय बे एलबाम मावनाय जादों। जोंनि बे ओनसोलाव गोबां रोखोमनि गोरों सुबुं दङ बा गोरों फरायसाफोर दङ, जाय सुबुंफोरा दिनै फरायसाफ्रा दिनै मोनसे स्कप मोनाखै। बेखायनो दिनै बे खाबुखौ होनो थाखाय आं बे खालामनाय जादों आरो आं आसा खालामो बयबो रायजोफोरा बेखौ मोजां मोनगोन। आंनि मेथाइ लिरनाय, आं रोजाबनाय, आंनो एक्टिं खालामनाय गिबि बेखौ आङो बयबो बोजबना लागोन आं आसा खालामदों। आरो बयबो बे समाव बयबो लाइक, शेयार, कमेन्ट होगोन आं साबस्क्राइब खालामगोन आं बेखौ आसा दिन्थिदों। आरो फैबाय थानाय समाव आंहा मिजिं दंबावो जे बिदिनो बोसोरफ्रोमबो मोनसे बिदि एलबाम बानायनाय बायदिसिना मेथाइ बानायनाय आंहा मोजां मिजिं दङ माखासे इयुन जोलैखौ जायगा होनो थाखाय। सारनि बे बानायनाय आंहा सिगाङाव फोसावदोंमोन SK बसुमतारी होननानै। दा SK बसुमतारी गोबां इउटुब चेनेल दङ, बेखायनो आं दा SKB प्रडाक्सन होननानै गोदान बानायफिननाय जादों। बेहायनो मोनगोन आरो जोबनायाव जों सारनिफ्राय मोनसे बेहाय जों बिदि बर'नि गेजेराव बिदि बैसागो रानिनि मोनसे माबा फैयाखैमोन। दा बेहाय जों नुदों असमियाफोरा बिहु रानि बिहु वान बायदिसिना गोबां बानायदों। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि मानसिफ्राबो बिहु रानि, बिहु राजानि गोबां खोथा बुंदों। बेबायदियाव फैदों। दा बेहाय जोंना बारदै सिख्ला होननासो जोङो मिथिगौ। बार दै सिख्ला
दा बेहाय जाबाय गोदान बोसोर बा जोंनि बे बैसागुआव माने बारदै माने गोबां मोनसे गोदान मोनसे दैज्लां बोथोर फैयो आरो बेहाय गोबां रोखोमनि माने अखा हायो बार बारो बिदि मोनसे बोथोरनि मोनसे फैनाय दा बेखौ लानानै बारदै सिख्लाखौनि बाथ्राखौ बुंदों आरो गोबां रोखोमै बुङो दा बेखौ असमियाफोरा बरदयसिला होननानै बुंदों दा बेहायनो जोंनि मानसिफ्रा बा जोंनि बर' माहारिफ्रा सांग्रां नङाब्ला बेखौ जोंनि जिथु हारिमु धोरोम बा बायदिसिना दिनै सोदोबफोरखौ असमियाफोरा लांगासिनो दङ दिनै गंगोनानि खोथा बुङो जोङो गंगोनाया जों मिथिगौ जे बर'निमोन नाथाय जों बर'फ्रा बे गंगोनाखौ बाहायाखै बा बाहायनो नागिराखै दा बेखौ जों दा मिथिबाय बे गंगोनाया हारसाफोरनि होननानै जों सानफ्लाङो नाथाय बे गंगोनाया जोंनि बर'निमोन दा जों मोनसे गालांगासिनो दङ दा बेखायनो जों बेखौ गासैबो मिथिनांगोन दा बेखायनो जों बे हाबाफारिनि गेजेरजों बेफोरखौ लाबोबाय दं जालायनानै बोराय बुरै निउसनि दरखार गैया सोरनिबो न'खरा बैसागु रंजालि बैसागु सोरबाबा ओंखाम जानो बोथिबो गैयाबो जानो हागौ दिनैनि दिनाव सोरबा न'खराव सोरबा अमा बेदरजों सप्तासे जानो गोनां न'खर जानो हागौ जोंनि बर' समाजाव मोनफ्रोमबो अननानै दिनैनि दिनाव मोनफानायनो ओंखाम जानो होनासो बयबो उनावनो थांगोन जोंबो अमा होदों आंनो होदों गामिनि वेलफेयार ससाइटिनि साननानैसो गामिनि होननानै बुंनासो गामि गंबानासो जोङो होदोंना बेफोर बुस्थुखौ बयबो बुंदों बर'नि बैसागो बयबो बराय होननानै मोखां नायलाय जानांगौ होननासो जों इदि होननासो होना फैदों बोरै मथा मथि दिनै अलमस्ट जोबजोब्बाय बे माथो जोंना मोखां नायलाय बेरायनाय खामानि दंमोन बेखौ बेरहोखांबाय सोरबाफोरनि न'खरनि मानसिफोरा रावबो गैया गोजाम बोसोरखौ इन्जिनियारबो गैया बर'फोरा डक्टरबो गैया इन्जिनियारबो गैया रावबो गैया बर' बोराय बुरैफोरखौसो बेनि बेखौनो माखासे लाब गैया बिसोरो खिन्थु फैनानै जोङो जाफैनांगौ बारग' फरायसालिनि बारग' फोरोंगिरि आरो हाइस्कुलनि गाहाय फोरोंगिरि बिमल दैमारि बिथांमोना जानाय मानायफोराव गोबां मोजां मोजां साजेसन आरो बेफोर जायगानि जा मोनबा गामि रायजो राजाफोर बैसागु फोरबो बैसागु होननाय बुस्थुआ सोलिबोदोंमोन जोंनि रायजो राजाफोरा फैदों मागो दानखौ जोङो खिन्थु दिनै बे मागो आरो बैसागो दानना लासैनो लामाखौ जों नुहुरदोंमोन बे नुहुरनायाव बर' फरायसा आफाद बा बर' जाथिनि मोनफ्रोमबो माहारि आफादा फिननानै आरो जोंनि माहारिखौ गेरेमसा महर साबायखर थाबाय बिथां गेरेमसा दैमारिसिम आङो फंनैसो बुंनानै दिनैनि जोंनि आरसिनि बुंनो गोनां फंनैसोखौ आं फोजोबनो लुबैबाय जोंहा दिनै बे आगु बैसागो बरायनायाव जोंहा एसे जानाय लोंनाय खालामदों बिनि थाखायनो आं दरबा गामिनि रायजो राजाफोरखौ बोथिसे ओंखाम जालांनो खावलायनायजों लोगोसे दिनै आगु बैसागो बरायनाय फोरबोआव नुजाथिफैनाय गासै मानगोनां आलासिफोरखौबो बोथिसे एबा खबसे ओंखाम जालांथारनानै थांनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे रावबो थांग्रा बेखौ आङो नोजोर बोनानै आं दा खावलायनाय थाबाय लोगोसे दिनैनि ओंख्रिखौ जोङो आरसिया मा संदों दिनैनि रायदाव आफादा बेखौ आङो एसे खोन्थानो लुबैदों जे जोङो संदों ओंख्रियाव अनलाजों नाथुर गोरान आरो सेकेन्डआव जों नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट एन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360